हेफाजाब लानो फैनाय गासैनोबो गोसो गोरबोनिफ्राय अनसायनाय मोजां मोननाय गथायहरबाय। दिनै इउजिनिया आरो सोमदोननि गोथार जुलियाव नुजाफैनायनि गेजेरजों बेवहाय एसे आमुद प्रमुद रंजा बाजा बेबायदि एसे दिन्थिफुंनो हास्थायदों आरो जोंनि गेजेराव बेबायदि आसामनि सुखे कुने दामफुंनानै मुं लाना फैनाय बेबायदि जोंनि गेजेराव सिफुं दामगिरि बाहिबादक आरो बिनिफ्राय सेक्सफन दामगिरि जोंनि गेजेराव दोङो। बिथाङा नोंथांमोननि गेजेराव दिनैनि बे गोथार जुलिनि साइनासालियाव दामनायनि गेजेरजों एसे रंजानाय लाबोनो थाखाय जों आखायाव लादों आरो बिथांनि मुङानो जादों मानगोनां इलि दैमारि। बिथाङा आसामनि सुखे कुने खना खनला बा आसामनि बाहेरावबो बेबायदि दामनानै माने हुनाम अर्जन खालामना फैनाय आरो नै बिथाङानो सिफुं दामगिरि आर'नाइफोर दोनबा होफैबा मोजां जागौमोन आरोखि आर'नाइफोरबो होफैब्ला मोजां जागौमोन। मालिक आर'नाइ दंना गैया? आसार्य जोंनो 10 खानसो आर'नाइ नांगोन। नै बिथाङानो जाहा इलि दैमारि सिफुं आरो सेक्सफन मोजां दामगिरि आरो दायो नोंथांमोननि गेजेराव जोंनै जोंथामसो बेबायदि सिफुं आरो सेक्सफननि गेजेरजों देंखो खोनासंहोगोन। गोजोन्थों।